खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 नभेम्बर 2024 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थायाबो जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन।
रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा निफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्ला नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां रांखावरियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआव जोबोर खुसि फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव दिनै गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन आरो बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों